खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखौबो साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि। मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल गामियाव उखिल रायनि न'आव हरखाबै मोब्लिबजों न'आ अर खामनानै गोबां रोखोमनि मुवा खहा जायो। बिथां उखिल रायआ फोरमायनाय बायदिब्ला न'आव थानाय टिभि, थाखा फैसा, सि सुग्रा मेसिन, सि जोम आरो गोबां गोनांथार जानाय मुवा बेसादफोर, फिसाजोनि एसएसएलसि आनजाद होनो गोनां फरायग्रा बिजाब बायदि खहा जायो होननानै मैया खौरांगिरिफोरनिसिम खिन्थानानै होयो आरो बुङो बिथाङा खहा जानायखौ एसेबाबो अनसुंथाइ हिसाबै मोनफिनगोन होननानै बिथाङा मोनफिननो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों आरो माखासे मोब्लिबजों खामनाय खहा जानायखौ मोनफिनो बिनि थाखायनो सरकारनिसिम खावलायहरदों बिथाङा। बेजों लोगोसे मोब्लिब दिपार्टमेन्टआव निसिम गुरैयै खावलायदों गावहा खहा जानाय हिसाबै माखासे अनसुंथाइ मोनफिनगोन एबा सरकारनिफ्राय खहा जानाय बेसादफोरखौ मोनफिननायनि थाखाय सरकारनिसिम एबा कारेन्ट दिपार्टमेन्टनिसिम दाबि दैखांदों। कक्राझार जिल्ला ओनसोलाव सोरबा सुबुङा थासारिखौ आरोबाव गाज्रि खालामनो नागिरगासिनो दं होननानै आसाम पुलिस डि जि पि बिथाङा दाखालि खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनो खिन्थादों। बिथाङा मिथिनो मोननानै बे बाथ्राखौ बुंनानै होदों जाहाथे सोरबाफोर सोरनिबा खामानिखौ गाज्रि खालामनो नागिरदों एबा बेखौ उदायै खालामनो नागिरदोंबा बेखौ सांग्रां खालामनाया मोजां एबा सांग्राङै थानाया मोजां। बेखौ गाज्रि खामानि मावनो नागिरनायखौ, गाज्रि खालामनो नागिरनायखौ होबथानायानो मोजां एबा बेखौ दबथायनानै दोननायानो मोजां। अन्ध्र प्रदेशनि कृष्णा गामियाव मोनसे नखराव सिमांनि न' लुनो थाखाय रां दोनथुमदोंमोन। बाक्सुखौ खेवनानै नायोब्ला बेनि राङा उरि जाफबनायमोन आरो बे राङाहाय गोबाव समनिफ्रायनो दोनथुमबोनायमोन आरो बे राङा 5 लाखनिबो बारा जादोंमोन। आसाम बिधान सभा एसेमब्लिनि मासिआ लांदां जानानै थानायाव बिजेपि दोलोनिफ्राय बिथां बिस्वजित दैमारिआ गसंदोंमोन आरो बे समावनो बिपिएफ दोलोनिफ्राय गोदान बिजाथि फसंनानै होबावबाय सन्दि बसुमतारीखौ फसंनानै होबावबाय। दा देरहायो उनावसो मिन्थिसिगोन। बेखौ मासिखौ लानो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय सन्दि बसुमतारीखौ गोदान केन्डिडेट महरै फोसावनानै होनाय जाबाय। मैयानि दिना बुहुमनि मादावनो देरसिन जारिमिन जानानै थासिगोन। मानो होनबा गंनै दालां लुफुंनाय जाहैसिगोन। जेनेबा जोंनि भारत हादराव बुरलुंबुथुरनि साजों गंसे दालां लुफुंनाय जागोन आरो गंसेया माजुलि दैमाखौ बारनानै थांनो थाखाय मोनसे दालां लुफुंनाय जागोन। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ मोनसे मेलनि गेजेरजों बाहागो लायो। फुजा होनायाव दालां लुनायनि थाखाय। आबादारिफ्रा मैया 12 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम ट्रेन बन्द खालामदोंमोन। 4 घन्टानि थाखाय ट्रेनखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन। आबादारिफोरनि मोनथाम दाबिनि सायाव सरकारा जेबो मानियैनि थाखाय बिथांमोना ट्रेन होबथानानै दोनदों एबा ट्रेनखौ बन्द खालामनानै दोनदों। ट्रेनखौ खारहोआखै। 4 घन्टानि थाखाय ट्रेनखौ बन्द खालामनानै दोनदों। आबादारिफोरनि मोनथाम दाबिनि सायाव जेबो
गनायथि होयैनि थाखाय आबादारिफोरा ट्रेन बन्द खालामदों मैया 4 घन्टानि थाखाय, आरो आबादारिफोरा बिग्रायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। माखासेफ्रा मुंख्लं जानांबाय आरो खायसेबा बुजानांबाय आरो खायसेबा जिउ गोमानांबाय। बिथांमोननि थाखाय सरकारा जेबो सानाखैसै।